बुरैगोन नों बोरायगोन आं ज' संसार जालांगोन माब्रै माबा मोसौ जारसि बायना दोनखागोन बुरैगोन नों बोरायगोन आं ज' संसार जालांगोन माब्रै माबा मोसौ जारसि बायना दोनखागोन बिगाब्रै बिगाबा गयनि बागान गायना दोनखागोन लै आगै अगिनो हायै गयखौ जोङो देग्लिना जालांगोन फालांगि बादि नोंनि थाबायनाया सोरगो रायजोनि मोदायजो बादि नोंनि मिनिनाया Ilaugi, nona सा फुदुंनाया गोथाव जायाखैलै एसे गोसो होना फुदुंनांगौब्रा मा गोसो होना फुदुंनो हा मा गोसो होना फुदुंनो सैमा बाग्रा बायदि ओरैनो फैबाय बेरायबाय थागोन थाल लायो नों न'आव मा दं मा गैया जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों नों मालाबा उन गुन्दै र' ना रुवाथिसो सानखो नों आंखौ हिनजावसो आं नोंनि हिनजाव फुंनि सिखारनायनिफ्राय हरनि उन्दुजासिम बेसेबां खामानि थायो नों मिथिगौ खालि खामानिल' आंनि जायगायाव थानानै नायबासो बुजिगोन नों ओइ बानलु खानायावनो एसेबां गोबावबा माला ओंखाम संगोन माला ओंख्रि संगोन मा बारखा एरा रेजादों थोद जाम्बा गावबाव खामानि मुथा राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो फैलै सना खाथियाव दसे दै लुनो लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोनायाव खैबार लेंथि गुबोदों लावथि मोनजा नोंखौ खावना लाबोनायाव खैबार लेंथि गुबोदों लेंथि गुबोनायखौ नोंनो थेबखोना होदों लेंथि गुबोनायखौ नोंनो थेबखोना होदों गोसोआ नोंखौ नुवाब्ला दान्दिसेबो गोजोन गैलिया मानो आं थानो हालिया आंनि सिमांफुरिनि आंनि गोसो रायजोनि
खानाय बिलायाबो आंनि गेजेराव दैमु जाना दोनगोन अराय जोथोनै थेवबो आङो सना गोसोखौ बुरखायो फोथाय खेबस' नोंदि जिउआव आंखौ खान